बे समाव गिबियावनो आङो साबायखर बावगोन मानोना जायफोर बिथांमोना YBY अनलाइन ट्रेडिंआव सान हर गोबां खस्थ' खालामनानै नाजानानै दिनैनि जि रिवार्ड मटरसाइकेल मबाइल आइफन दा बेफोरखौ दिनै रिसिभ खालामनो हादों मोननो हादों बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनानै मोनदों नैबे स्क्रिनाव नोंथांमोन होदों नै बिथांमोनानो दिनै जिथुनाखि उइकलि जिथुनाखि कम्पिटिशन टीम उइकलि कम्पिटिशन बे कम्पिटिशनाव जायफोर दिनै देरहादों बिथांमोना सप्तानि प्राइजखौ सप्तायावनो मोननो हादों आरो दिनै 11 जुलाइ दिनैनि तारिखआव गुवाहाटीयाव नैबे बान्थाखौ दिनै राननाय जादों नोंथांमोननो आं नैबे सावगारियाव दिन्थिदों तो YBY बियो जोबोद मोजां मोनसे प्लेटफर्म बियो रां खामायनायनि तो जोबोद गोजोनथावना 90% बर'फ्रानो बेयाव दिनै कम्पानियाव YBY अनलाइन ट्रेडिं बे कम्पानियाव हाबनानै गोबां रां खामायनो हादों बेयो जोंनि बर'फोरनि थाखाय जोबोद गोग्गाथावना आरो बुंनो थाङोब्ला बिथांमोननि जायफोर सिनियर बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बियो भारत सरकारनि सिङाव बोसोरब्रैनि थाखाय एग्रिमेन्ट खालामनाय जादों आरो बोसोरसे एनिभार्सारि सेलेब्रेसन खालामनाय जाबाय आरो 3 बोसोर सोलिबावगोन आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला दिनै जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुर हालामाव YBY जितुनाखि मेम्बार्सफोरा गोबां जायोब्ला बेयाव मोनसे ब्रान्च अफिस खुलिना होनायनिबो बिथांमोना खोथा होदों बेनिखायनो नोंथांमोना गिनो नाङा जायफोर बे अनलाइन जितुनाखि YBY ट्रेडिं बेखौ सोरनिफ्रायबा सोरबा जासिनायाव लायाखैब्ला हाबाखैब्ला बियो जोबोद दुर्भाग्यजनक आरो खाफाल गैया होननानै बुंनो नांगोन मानोना दिनै आं बेखौसो बुङो जिथुनाखि जोङो मोनसे फोथायनायखौ लानांगोन मोनसे बिश्वासखौ लानांगोन फोथायनायनि गेजेरजों माखासे खामानिखौ जोङो मावलांनांगोन आरो जेरै फोथायदों बिनि फिथाइखौ गोबां मानसिफोरानो मोननो हादों आरो बिनिख्रुइ आरो मा फोरमान होबावनो दिनै गोबां मानसिफोरा जिथुनाखि रां मोननो हादों बियो खोनानाय नङा सोरबा माने मेगनजों नुनानै मोननाय बियो दांनानै मोनि नङा नुनानै मोनि नङा बियो रोखा रोखा फोरमान दा बियो बेनिखायनो जायफोर दिनै हाबनो गोसो जानानै दं गोबां मानसिफोरानो हाबनो गोसो दं नाथाय जिथुनाखि उनाव हाबोब्ला बेनि जोङो जिथुनाखि मुलाम्फा बे प्रफिटखौ मोननाय नङा नामा बेबायदि गोबां मानसिफोरा सानदों बेबायदि नङा दिनै 3 बोसोर मोनजाबावगोन बिथांमोना बुंदों नोंथांमोना मोजाङैल' खामानिखौ माव मोजाङै सोलि मोजाङै माव होननानै बुंदों आरो नोंथांमोना मोजाङै जुदि खामानिखौ मावोब्ला कम्पानियाबो डेभेलप जागोन आरो नोंथांमोनाबो जितुनाखि पाब्लिकफोराबो गोबां डेभेलप जागोन होननानै बिथांमोना बुंदों तो बिथांमोननि जि खोथा होनाय बाथ्रा होनाय बेखौ जों बिसास लानांगोन फोथायनाय लानांगोन फोथायनायनि गेजेरजों जोङो खामानिखौ मावफुङोब्ला जोङो साफ्रोमबो जोङो गोबां रां खामायनो हागोन गोबां रां आरजिनो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो जितुनाखि कम्पानिया दा बर्तमान गोबां डेभेलप जागासिनो दं गोबां इनकाम मोनगासिनो दं बे कम्पानिया थागोन बिथांमोना 50 मिलियन दा मानसि बिथांमोना बिदों 50 मिलियन दिनैसिमबो 50 मिलियन जाथ'वाखै होमबाबो 20 मिलियनसो मानसि जाबाय आरो गोबां मानसि नांबावगौ आरो 50 मिलियना जुदि कमप्लिट जायोब्ला आरो बेखौ बारायनायनिबो बिथांमोना खोथा बुंदों 100 मिलियनहालागै खालामनायनि खोथा बुंदों तो
माखासे बाथ्राफोरखौ जोङो गोबां माखासे फोथायनायखौबो लानो गोनां जायो, फोथायनायनि गेजेरजों जों खामानिखौ मावनो गोनां जायो। थ' आं बेखौनो खावलायबाय जाय बिथांमोना दिनै हाबाखै बिथांमोना हाब, मानोना जोङो बे बिजनेसखौ 6,000निफ्राय जोङो स्टार्ट खालामनो हायो। 6,000 जोङो डिप'जिट होयोब्ला, जमा होयोब्ला जोङो 24,490 टाका जोङो 30 डेजआव मोननो हागोन। 15 दिनावनो जों गावनि मुलाम्फाखौ जोङो दिहुनना लाफिननो हायो। नोङो 10,000आनोसो, 15,000आनोसो, 20,000आनोसो, 30,000आनोसो, 50,000आनोसो नोङो 15 दिननि गेजेरावनो डाबल जायो आरो डाबल जायोब्ला गावनि मुलाम्फाखौ दिहुननानै लानो हायो। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां खाबु। थ' हाबनांगौ बयबो, जाहाथे YBY आव हाबनानै रां खामायगोन आं बेखौ मिजिंथियो। थ' जोबनायाव YBY मेम्बार्स सिनियर आरो जुनियर जिनोखि मेनेजार आरो जि MD जिनोखि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसे रोजा रोजा साबायखर जासिनानै आंनि बे सुंद' भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। I love you all.